गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। गुड मर्निं बयनिसिमबो। फुंनि साइकेल सालायगासिनो आङो थांगासिनो जायगायाव दे गाज्रि दामोन बयबो थांगासिनो गेसबोथों साइकेल बोराइजों फुंनि सालायगासिनो आं फुंनि वाकथ' नंला बे साइकेल सालायनाय फुंनि नखाय जोंना शिलं शिलं फै मालाबा बेरायनो बयबो फैथारदे बयखौबो फैनो थाखाय आं खावलायदों शिलं दा मेट्रिक एबा HSLC पास जानाय फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय दे बयनिसिमबो। फाथोफ्रा माने नै जौबाय आरो जौहांबाय आरो थाखाफ्रा साननैसो उनाव लाथ'नो हानाय नंला। समझ रहे हो आप समझ रहे हो ना। मारो हमको मारो हम साननैसो उनाव मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थंआ नोंनि गोसो हारिमु महरालाय नोंनि कलेजाव फैदों लोगोफ्रानो गैयानोमोन दाबो फैया फैफ्रानाय जालासो जैसे मिनी हरनायाव और आप किनारे कर लो थोड़ा सा बहुत बड़ी थोड़ा किनारे कर लो गाड़ी बनाई फैदोंलै जों गाड़ी क्या बढ़िया था गुरु गाड़ी बनाई फैदों गारिसे बेमार जादों जोंना